खुलुमबाय आं दिनै JSB Advice 365 चेनेलाव नोंथांमोननिसिम फिन मोनसे गोदान कन्टेन्ट लानानै फैदों। बे कन्टेन्टआव आं स्पेशली मानसिनि जिउनि सक्सेस आरो आनफेलियरखौ बेस खालामनानै आं सावरायनो नाजानाय जादों। मानोना खायसे मानसिया जिउआव जाफुंसारनायखौ लुबैयो, नाथाय जाफुंसारनायखौ लुबैयोब्लाबो बेफोरबादि सेक्सननि मानसिया गुबुननि माखासे आदब खायदाफोरखौ कपि खालामनानै जिउआव देरहासारनाय एबा जाफुंसारनायखौ मोननो लुबैयो। नाथाय मालायनिफ्राय कपि खालामना मोननाय बे जिउनि जि आनजाद, बे आनजादखौ उथ्रिनायाव सौथाहैनो हाया जायो। बेनिखायनो मालायखौ नकल खालामनाय हुदाया नोंनि जिउनि जाफुंसारनायनि मोनसे मोन्थोर जानो हाया। मानोना नों मालायखौ कपि खालामोब्ला नोङो बे मानसिनिफ्राय जेसेबां गुन आखल आखु आरो बिनि मावदिन्थिफोरखौ सोलोंनो नांगौ जायो, बेफोरखौ आबुङै मोनफुंनो हाया जायो। जायनि जाउनाव नों मालायखौ नकल खालामोब्ला नों जिउआव गासैबो नोंनि थांखियाव सहैनायनि जि मोन्थोर बेखौ मोनहैनो हाया जायो। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि जिउनि आनजादखौ उथ्रिसार जानो नांगौब्ला नोंथाङा मालायखौ कपि खालामनाय हुदाखौ गारनो नांगोन। मानोना साफ्रोमबो मानसिनि जिउनि दाथाय एबा दावगासारनाय जाफुंसारनायनि जि माइल खुन्थिया बे गुबुन गुबुन जायो। बेनिखायनो साफ्रोमबो मानसिनि जि जिउनि आनजाद, बे जिउनि आनजादा साफ्रोमनाबो एखे रोखोमनि जाया। जायनि जाउनाव नोंथाङा मालायनि जिउनि जाफुंसारनायखौ कपि खालामनानै नोंनि जिउखौ जाफुंसारनो नाजायोब्ला नों सौथाहैजोबनोबो हायाबो जानो हागौ। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि जिउनि आनजादखौ देरहासार जानो नांगौब्ला नोंथांनि जिउनि आनजादनि पेपारा गुबुन सासे जिउनि आनजादनि पेपारजों एखे जाया। बेनिखायनो नोंथाङा नोंथांनि जिउनि जि आनजाद, बे आनजादखौ उथ्रिसारनो नांगौब्ला नोंथाङा गावनि जिउनि आनजादनि पेपारखौसो लिरनो नांगोन। बेनिखायनो जों माब्लाबाबो गुबुननि मालायनि जि खायसे जाफुंसारनायनि जि फर्मुला, बे फर्मुलाखौ लानानै नोंथाङा नोंथांनि जिउनि आनजाद पेपारखौ लिरनो नाजायोब्ला सा ससेयावनो नोंथाङा फेइलियरसो जानो लागा जागोन। मानोना नोंथाङा सानदोंमोन सासे गुबुन रोंगौथि गोनां सुबुंनि जिउनि आनजाद पेपारखौ नकल खालामनानै नोंथाङा नोंथांनि जिउनि गुबुन मोनसे आनजाद पेपारखौ एखे रोखोम सानफ्लांनानै लिरनो नाजायोब्ला नोंथाङा फेइलियर जागोन। बेनिखायनो बुंदों, जिउआ मोनसे आनजाद, गोबां मानसिया बावहाय उथ्रिनो हाया। जिउआ मोनसे आनजाद, गोबां मानसिया बावहाय उथ्रिसारनो हाया। मानोना बिसोरो मालायखौ नकल खालामो। बिसोरो बुजिना मोनादि बयनिबो पेपारा आलादा आलादा जायो। मा होनदो? जिउआ मोनसे आनजाद, गोबां मानसिया बेहाय उथ्रिसारनो हाया। मानोना बिसोरो मालायखौ नकल खालामो। बिसोरो बुजिना मोनादि बयनिबो आनजाद पेपारा आलादा आलादा। बेनिखायनो हिन्दीआव बुंदों, जिंदगी एक परीक्षा है, काफी लोग इसे में फेल हो जाता है, क्योंकि वे दूसरों की नकल करते हैं। वे समझ नहीं पाते कि सबके पेपर अलग अलग होता है। मा होनदों? दहायनो आं सावरायदों, जों जुदि जोंनि जिउखौ मोनसे एग्जाम थिलि, आनजाद थिलि हमनानै लायोब्ला बे जोंनि जिउनि आनजाद थिलियाव जों उथ्रिसारनो नांगौब्ला जोङो मा गोबां मेहनत खालामनांगोन, गावखौ बावसोमनांगोन। बिनि जोहैसो नोंथाङा नोंथांनि जिउआदि मोनसे आनजाद, बे आनजाद थिलिनिफ्राय उथ्रिसारनो हागोन। आरो जिउआ मोनसे आनजाद थिलि, गोबां मानसिया बेवहाय उथ्रिसारनो हाया। जिउआ मोनसे आनजाद थिलि, गोबां मानसिया बेवहाय मानो उथ्रिसारनो हाया? बेनि गुबै जाहोनानो जाबाय मानोना बिसोरो मालायखौ नकल खालामो। बिसोर बुजिना मोनादि बयनिबो पेपारा आलादा आलादा जायो। बेनिखायनो बुंदों, जोंनि जिउनि जि थांखि, गल, बेफोरो बयजोंबो समान जाया, रोजोब जाया। बेनिखायनो जोंनि जिउखौ दैदेननायनि साबिखाथिया जोंनि आखाइ मोजोमावसो थायो। बेनिखायनो
नोंथाङा गुबुननि जिउनि आनजादनि एग्जाम पेपारखौ लानानै नोंथांनि जिउखौ दैदेननो नाजायोब्ला नोंथांनि जिउआदि मोनसे आनजाद बे आनजादखौ उथ्रिसारनो नांगौब्ला नोंथाङा गावनो खुद मा खालामनांगोन मालायखौ नकल खालामालासिनो नोङो मा बे आनजादखौ उथ्रिनांगोन मानोना बयनिबो जिउनि आनजादा एखे रोखोम जाया एखे रोखोम जायैनि जाउनावनो मानसिनि जि जौगासारनाय दावगासारनाय बेयो गुबुन गुबुन जायो बेनिखायनो जों बुंनो हायो एभरिबडी वान्ट टू बिकाम इन्डिफारेन्स इन देयार लाइफ बेनिखायनो साफ्रोमबो मानसिया गुबुन गुबुन रोखोमनि जानो लुबैयो बेनिखायनो साफ्रोमबो मानसिनि जि साननाय हास्थायनाय मावनाय दांनायफ्रा गुबुन गुबुन जायो नालाय जोंनि जिउनि आनजाद पेपाराबो गुबुन गुबुन जायो बेनिखायनो नोंथाङा गावनि जिउनि आनजाद पेपारखौ गावनो लिराबासिनो गुबुननि जिउनि आनजाद पेपारखौ लिरनो थाङोब्ला नोंथाङा जिउआव साक्सेस जानाय नङा मानोना जोंनि जिउआ मोनसे आनजाद गोबां मानसियानो बावहाय उथ्रिसारनो हाया बेनि उथ्रिसारनो हायैनि गुबै जाहोनानो जाबाय बिथाङा मालायखौ नकल खालामो आरो बिसोरो बुजिना मोनादि बयनिबो जिउनि आनजाद पेपारा गुबुन गुबुन जायो बेनिखायनो जों गोथौ सान्थौआरि मेलेमजों साननानै जों नायनांगोन जोंनि जिउआ जुदि मोनसे आनजादबा आरो बे आनजादखौ जों उथ्रिनो नांगौब्ला जोङो मा मालायखौ नकल खालामनाय एबा मालायनि सायाव बेस खालामनानै खामानि मावनाय बेफोरखौ जों नागारनो नांगोन आरो खुद गावनो गावनि जिउनि आनजाद पेपारखौ लिरनो नांगोन नोंनि जिउआव मा जादों मा जाथायजों फेस जादों आरो नों बे फेस जानाय जाथायफोरखौ नों माब्रै नेवसिगारनानै नों थांखियाव सहैनो हायो बेखौ नोजोरथि बोनानै जों खामानिखौ मावोब्लानो जोङो जाफुंसारनायखौ मोननो हायो बेनिखायनो जोंनि जिउखौ मोनसे आनजाद होनना बुंदों बे आनजाद थिलियाव साफ्रोमबो मानसियानो उथ्रिसारनो हाया मानोना बिसोरो मोनथियादि बिसोरो मालायखौ नकल खालामो मानोना साफ्रोमबो मानसिनि जिउनि आनजादनि पेपारा गुबुन गुबुन जायो बेनिखायनो गुबुन गुबुन टपिक जानायनि जाउनाव साफ्रोमबो मानसिनि साननाय मावनाय दांनाय आरो जौगासारनायफ्राबो गुबुन गुबुन जायो नालाय बेनिखायनो बुंदों जिउआ जुदि मोनसे आनजाद थिलि आरो बावहाय नों जुदि दावगासारनो नांगौब्ला नोङो मा मालायखौ नकल खालामनाय हुदाखौ गारनो नांगोन आरो नों खुद गावनो नोंनि जिउनि आनजाद पेपारखौ मोजां रोखोमै नोङो लिरनो नांगोन मानोना साफ्रोमबो मानसिनि जिउनि आनजाद पेपारा गुबुन गुबुन जायो बे गुबुन गुबुन जानायखौ नों बुजिया हसिया सोरनिखौबा लानानै सोरनिबा मावनाय हाबाफोरखौ लानानै नों नकल खालामनानै नोंनि जिउखौ एस्टाब्लिश खालामनो नाजायोब्ला नों जिउआव साक्सेसफुल जानो हानाय नङा बेनिखायनो बुंदों जोंनि जिउआ मोनसे आनजाद बे आनजाद थिलियाव साफ्रोमबो मानसियानो उथ्रिनो हाया मानोना बिसोरो गुबुनखौ नकल खालामो मानोना साफ्रोमबो मानसिनि जिउनि पेपारा गुबुन गुबुन जायो नालाय दा बेनिखायनो नकल खालामनाय हुदाया खोब गाज्रि हुदा बेयो आनजाद थिलिनि बिथिङावनो होन खामानि मावनायनि बिथिङावनो जेरावखि जाया मानो बावहाय खोब सांग्रां जानो लागा जायो मानोना बेफोरबादि खालामनानै नों बबेबा मोनसे आनजाद थिलिखौनो होन आनजादखौनो होन बा बबेबा मोनसे खामानिखौनो होन खोब मोजाङै साक्सेस जानांगौआ खोब गोब्राब बेनिखायनो नोङो बबेबायदि खामानिखौ मा रोखोमै मावनानै नों गावखौ एस्टाब्लिश खालामनो हागोन बेखौ नोजोरथि बोनानैसो खामानि मावनो नांगोन दा आं कन्टेन्टखौ बांद्राय गोलाव खालामनो साना जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान बिथांमोनखौ आंनि JSPFI 365 फेसबुक पेज आरो इउटुब चेनेलखौ फल' आरो साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायनाय थाबाय जाहाथे आंनि गोदान गोदान भिडिअफ्रा नोंथांनि खाथिसिम सहैनो हायो जोबथा बुब्लियाव नोंथांमोननिसिम फिन आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरनानै दिनैनि कन्टेन्टखौ आं बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय एसेनोसै गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि